खुलुमबाय नोंथांमोननिसिम आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नाय। गुवाहाटी इउनिभार्सिटिया जानो लागा अनलाइन आरो अफलाइन एग्जामनि SOP खौ रिलिज खालामबाय। अफलाइन एग्जामनि गाइडलाइन्सफोरा प्रेक्टिकल एग्जामनि थाखाय एक्सटार्नेल एग्जामिनार लिंहरनाय नङा, कलेज एबा डिपार्टमेन्टआनो प्रेक्टिकल एग्जामखौ लागोन। नेक्स्टआव दङ कुइसन पेपाराव थानाय 50% मार्क्सनि एन्सारखौल' स्टुडेन्टसफ्रा होनांगोन। केन्डिडेटआ एग्जाम हलाव टाइमनि एसे सिगांनो सौहैग्रोनांगोन, मानोना COVID-19नि माखासे नियमफोरखौ फालिनानैसो एग्जाम सेन्टाराव सोनाय जागोन। एग्जाम हलाव 6 फीट गोजान गोजान जिरायनांगोन आरो गासैबो मास्क गाननांगोन, आखाइखौ सुनांगोन, खुदै गारनो मोननाय नङा, गावजों गाव जिखुनु बुस्थु जेरै पेन, पेन्सिल बेफोरखौ रानलायनो मोननाय नङा। टिचार्सफोराबो कुइसन पेपार आरो एन्सार शीट होनायनि सिगां हेन्ड सेनिटाइज खालामनांगोन आरो एन्सार शीटखौ टिचार्सफोरा 72 आवार्सनि उनावसो नायनो हागोन। स्टुडेन्टसफोरा कुइसन पेपारखौ लानायनि सिगांबो हेन्ड सेनिटाइज खालामनांगोन आरो कुइसन पेपारखौ हरनायनि सिगांबो हेन्ड सेनिटाइज खालामनांगोन। अनलाइन एग्जामनि गाइडलाइन्सफोरा रेजिस्टार्ड मबाइल नाम्बाराव लगइन आइडि हरगोन। बे लगइन आइडिजों टाइमाव लगइन खालामनांगोन, अब्ला कुइसन पेपारखौ नुनो मोनगोन। केन्डिडेटआ A4 साइज पेपाराव एन्सारखौ लिरनो नांगोन। मेक्सिमाम 10 पेजेस बाहायनो मोनगोन। पेजनि गोजौआव राइट कर्नाराव पेज नाम्बार लिरनांगोन आरो फ्रन्ट पेज एबा सिगांसिननि पेजआव रल नाम्बार, साबजेक्ट, पेपार क'डखौ लिरथारनांगन, नङाब्ला चेक खालामनाय नङा। एन्सारखौ लिरखांजोबनायनि उनाव स्केन खालामनांगोन, नङाब्ला मबाइलजों क्लियार फट' खेबनानै PDF फर्मेटआव लगइन आइडिनिफ्राय आपल'ड खालामनांगोन। आपल'ड खालामनायनि सिगां PDF फाइलखौ रिनेम खालामनांगोन। फाइलनि नामाव रेजिस्ट्रेशन नाम्बार आरो साबजेक्ट क'डखौ होनांगोन। एन्सार शीटखौ आपल'ड खालामखांनायनि उनाव मोनसे साक्सेसफुली आपल'डेड मेसेज फैगोन। स्टुडेन्टसफोरा एन्सार शीटखौ गुवाहाटी इउनिभार्सिटिनि सिङाव थानाय खाथिसिन कलेजावबो मोनसे सिल्ड एनभेलपआव सोनानै जमा खालामहैनो हागोन। बे भिडिअखौ जेसे हायो एसे लोगोफोरनो शेयार खालामनानै होदो, जाहाथे बे भिडिअखौ नायनानै नोंसिनि लोगोफ्रा माखासे इनफरमेशन मोनो आरो एग्जाम होनायाव जाहाथे जेबो प्रब्लेम जाया। गुवाहाटी इउनिभार्सिटिनि माखासे गोदान नटिफिकेशनखौ मिथिबावनो लुबैदोंबा आंनि मोनसे भिडिअ थांनानै नायहैनो हागोन। बे भिडिअनि लिंकखौ आं डिस्क्रिप्शनाव होनाय जाबाय, नङाब्ला sbbodonews चेनेलाव थांनानै दिनैनि डेटनि निउसखौ नायोब्लानो नोंथांमोना नुनो मोनगोन। दिनैनि निउसआ एसेनोसै, गाबोन आरो गोदान निउसजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।